लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देरसि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै माने जोंहा न'आवहाय रावबो गैया आरो जाहा मोसौ आरो आं जों सानैल'सो। ओमफ्रायो दिनै आङो न'आवहाय थानानै मा मा खामानि मावलांगोन बेखौनो एसे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनै बिस्थिबार नालाय बिस्थिबाराव जोंहा खामानिया एसे बारासिन जायो। न' लिरनाय मानाय जोंहा ओरैनोथ' फुङावहाय ओंखाम मैगं संबाला दुगैखांनासो संखायो नालाय ओमफ्राय आरो बिस्थिबारावहाय न'बो लिरनांगौ जायो आरोना। न' लिरखांनानै दुगैखांनानै ओंखाम मैगं संनाय जायो। आइया मुतु आइसे मा लाबोखो माबिलाय मेरिकल ओमफ्राय कभार र' न' लिरग्रोनोसै ओमफ्राय न' लिरखांनानै बै बासिन थाइनसो दं बेखौ सुनानै साहा लोंसै ना मुतु भिडिअ लाहोलां खामानि मावहोलां खालामदों ना मुतु मबाइल हमबा हारसिं मावनो हाथारलाहाय मुतु रुवाथि लांदो माहाजोन बुरै जानोसै आङो नै हालदै गोथां लांफायदों आङो बेखौ माबानानै हालदै गोथांखौ बेखौ मोजां लेबनानै फिसा फिसा हानानै ग्रिन्डारावहाय गुन्दै गुन्दै खालामसै ओमफ्राय गुन्दै गुन्दै खालामनानै बेसन एसे होनोसै हानि एसे होनोसै ओमफ्रायो हालदै बे मोनथाम आरोना ओरैनोथ' माबाबो होजायो नारें काजिखौबो एसे सेबनानै होजायो नाथायबा आंना मोखाङा एसे गोबाखा नालाय बेनिखायनो आङो नारें काजिखौ सेबनानै होलायलायला लेथ्राफोरा खारो आरोना ओमफ्राय मोखाङाबो एसे गोबा जागोन बायदि मोनदों आङो बे मोखै बुस्थुना मोखांबो सुथ'वाखै ब्रासबो खालामथ'वाखै फुंसो नालाय दायो माबाल'सो जादों 7थाल'सो जादों आङो बिदिनोखा फुङावहाय सिखारग्रा मोखां सुवा फिसा फिसा खामानिफोरखौ मावग्रोयो आरोना बिदिनो किटसेननि न' सिबनाय दै फुदुंनाय थोरसिफोर थायोबा थोरसि सुनाय जोंहाथ' मालाबा मालाबा थोरसिखौ मोनायावसो सुखाजोबो नालाय ओमफ्राय मालाबा मालाबा थायो बेफोरखौसो मावग्रोनानैसो ब्रास खालामो आङो ब्रासखौ दुगैनाय समावसो खालामो आङो खनसेयावनो आरो ब्रास खालामखाबाय दुगैखाबाय ओमफ्राय आरो जोंहाथ' दुगैखांनासो ओंखाम सङो नालाय ओमफ्राय मा होनगोन दुगैनायावनो जायो आरोना आंना ब्रासआ ओमफ्राय दा दुगैथ'वाखै नालाय आङो दुगैनायनि सिगाङावनो बेखौ लाग्रोखानोसै आरो नङाबा दैमाहाय होनांगोन बेयावहाय नङाबा बोरैबा रानस्रावस्राव जागोन नालाय र' दै लायनि नै आङो माबाखौ हालदैखौ गुन्दै गुन्दै देनानै लाबोखांबाय नै एकदमबारे जोगोनार ओंख्रि बायदि नुथारदों गोदै जाथावना साइज जाबायहाय बारा होजाया बेसनखौबो गावनि मोखाङाव थोनायसेबां लानांगौ ओमफ्राय आंना मोखाङाबोथ' बारा गिदिर नंखाया नालाय एसे फिसासो मबाइलावसो एसे गिदिर नुयो आंनि मोखांखौ मोगथाङावबा फिसासिनसो ओंखायनो आंनि थोनायसेबां लखबना होनोसै आरो एसे गोथाव लगायखाबायना आङो लस खालामजायाहाय सामसनिखौबो हुलुजोबनांगौ होनदों दुगैखांबाय आङो लोगोफोर ओमफ्राय दाना दुगैखांबाय नालाय ओंखाम मैगं संसै ओमफ्राय दिनै जोंहा मा ओंख्रि जानाय जागोनथाय बेखौबो एसे देखायलांसै नायलांबाय था लोगोफोर खर'खौ लोबदोंमोन नै आङो ओमफ्राय रानाखै दाथ' आरो ओंखाम संनायावबोथ' बिदि लानो हाला नालाय रानाबाबो सेरनानै लानांसिगोन आरोना उफाय गैला मोनामनो नागिरो ना मोजां रानालासिनो थेबथाबना लाबाबो अखा
खासिन नै बे सांसेबां खाना लाबोबाय आङो जिखि जाया मानो दायनिबाबो राननानै जानोसै मुथुलै अखाया हामारगो गोसायैनो फाथो मैगंखौ सायखांबाय ओमफ्राय थुलायदो लोगोफोरा आंजों किटचेनाव हाबफाहैलायनोसै मा ओंख्रि सङो ओरैनोथ' जेबो आइटेम संसा आङो जों सानैल'सो नालाय मोननैल' मैगं संगोन होननानै साननानै दङ आरो फाथो फ्राय एवनोसै ओमफ्राय आलुजों पनिरजों सयाबिन होनाय जाबा होनानै एसे रोसि जेब जेब खालामसै बेजोंनो सेब जानोसै दिनै गोथावनो पनिरजों दालिजों संसै सिगाङाव पनिर बिराद जानो बायोमोन दासो जादाव बारा जेबो मोनला एसे जानो हायोसै अब्लाबो दाबो आं बारा जानो हाया पनिरखौ बोरैबा उदै दुनाय मोनो बे गाइखेर बुस्थु नालाय सोरबा गाइखेर लोंनो हाखायाना उदै दुयो आंबो गाइखेर लोंनो हाया आरोना गेसनि थाखायनो ओमफ्राय बेबो आयाव मासे मिलौगादोंलै ओंख्रियालाय दिनैलाय पनिरनि रोसिखौ होनायखायनो बेबायदि जायोदां नै पनिर दालि पनिर फाथोआबो मोनबाय दालि पनिराबो मोनबाय दाना जानायखौ जागायनोसै बेखौ जानांगौ नों सान्दुं दुंबाय माथो बोथोरानो सान्दुं दुंहां अखा हाहां बेबायदि जाबाय थादों दिनै आंना दिनैनि ब्लगा बेखिनियानो लोगोफोर दिनै आङो मा मावखो एसे देखायबाय खामानियाथ' जोंहा इसेबां गैसोखाया फिसा फिनला दङ आरोना ओमफ्राय आरो गिदिरबो खामानि दङ आं हारसिं मावग'नो हायो ओमफ्राय बे खामानिफोरखौ मावथ'ला आरोना जेरै माइ लामनाय हालदै लामनाय बायदिसिना गिदिर खामानि आरोना बेफोरखौ आं हारसिं हाजोबादि बेनिखायनो मावथ'ला ओमफ्राय देखायनायबो जायासै ब्लगफोरावहाय बेफोरखौ माविखायनो आं खालि मावनायखौनो देखायबाय जायफोरा दिनै ब्लगखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय नांजाबाय बाय